हेल' लोगोफोर, बे समाव मोनसे गोनांथार नट्स लाना फैदों आरो बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन रिसार्च मेथड बेनि सोमोन्दै गासैखौबो डिटेल्सै बाहाय मोनजोबगोन। दा अब्ला फारि फारि नायलांदो। दा बेनि सिगां बे जाहैगोन नोंथांमोननि थाखाय ग्रेजुवेट एबा मास्टार डिग्रि बे मोननैबो लेभेलावनो बियो लिंगुइस्टिक पार्टआव गोलैनो हागौ, जायखौ थेसिस पेपार लिरनायनि सायाव एबा मा होनो नोंथांमोनहा मालाबा एसाइनमेन्ट लिरनायनि सायाव, दा माब्लाबा बेबायदिनो गुबुन माबा मोनसे प्रजेक्ट बानायनो होयोबा नोंथांमोननि थाखाय बियो नैबे मेथडआ जागोन आरो दा बे रिसार्च मेथडआ जायखिजाया माबा मोनसे प्रजेक्टनि थाखाय। दा बेफोरो नोंथांमोननि थाखाय हेफाजाब होनो हागौ। दा अब्ला नायदो, नोंथांमोनहा जुदि गोनांथि जादों सानोबा एबा मिथिना लानो लुबैदोंबा बेखौ फरायनानै डाउनलड खालामनानै फरायनानै लाबानो जाबाय आरो बेखिनि। दा बेयाव दं फार्स्टआव जोङो मा रिसार्च मेथडआ माखौ बुङो, दा बिनि बागै बिनिफ्राय बेनि डेफिनेसनखौ मोनबाय, जिहेथु बिनिफ्राय फारि फारियै गोबां माखासे बिनि बाहागोफोर रिसार्च खालामनायनि बाहागोफोर डिसक्रिपटिभ थागोन आरो बिनिफ्राय मा होनो कम्पारेटिभ थागोन, बेनिफ्राय आरो गुबुन मा दङ बेखौ नोंथांमोनहा मोनगोन। आरो बेनिफ्राय नैबेयाव नुगोन नोंथांमोनहा एम्स अफ रिसार्च मेथड। दा रिसार्च खालामनायनि मोनसे मेथडलजिनि एबा मा नोंथांमोननि थाखाय बेनि थांखि एमआ मा बेनि सायाव नोंथांमोनहा बेखौ मोनगोन। बेनिफ्राय आरोबाव मा रिसार्च खालामनायनि बाहागो काइन्डस अफ रिसार्च बेखौ नोंथांमोनहा मोनगोन। बेयाव मा हिस्ट'रिकेल थागोन, एनालाइटिकेल थागोन, डिसक्रिपटिभ थागोन, माबा मोनसे थागोन बे क्रिटिकेल, कम्पारेटिभ, बेफोर गासैखौबो ससिय'लजिकेल, बे एक्सपेरिमेन्टेल, बेफोरखौ आरो बिनिफ्राय रिसार्च खालामनायनि खामानिफोरा मा सासे रिसार्च स्कलार एबा रिसार्च खालामग्रानि थाखाय नोंथांनि मा खामानि थानो हागौ, नोंथाङा फार्स्टनिफ्राय मा खालामनांगौ बेखौ फारि फारि होनाय। बे रिसार्च खालामनायनि केरेक्टारिस्टिक्सफोरा मा आखुथायफोरा मा, बे मा रिसार्च खालामग्रा जाय रिसार्च पार्सन एबा जायफोरा बिजिरगोन, दा बेनिफ्राय नोंथांमोनहा फारि फारियै दंजोबो बे। दा बेखिनि गोलाव खेबसेयैनो ओंखायनो मोनसेल' PDF नोंथांमोना नट्स हिसाबै लाबोनाय जादों, एसे खिन्थानानै होबाय। दा जायफ्रा गोनां जादों बिनि थाखाय लाबानो जाबाय, आरो जायफ्रा मोनाखै नोंथांमोना उनाव नांगोन बादि सिलेबासाव दङबा नेक्स्ट इयारफ्राव बेखौ नेक्स्ट सेमिस्टार, नेक्स्ट इयार, बेफोर नेक्स्ट क्लास बेफोराव जुदि नांगौ जायोबा लाइक खालामनानै दोन, नङाबा डाउनलड खालामना लाबानो जाबाय। दा बेखिनि शेयार खालामनानै हो। गुबुन नट्सफोरखौ नोंथांमोना मोनबावगोन, बेखौ डिसक्रिपसनाव लिंक दङ प्लेलिस्टनि, बेयाव हाबनानै नाय, बड' नट्स एबा बड' मेजर नट्स। बेनिफ्राय जायफ्रा ग्रामार एसे बेफोरखौ नांगौ बिनि थाखाय ग्रामार एसे दङ, निउस, जायफ्रा टेट आनजाद जिरायगोन बेनि थाखाय टेट आनजादफोरनि थाखायबो सिलेबासै थख' लानाय गोबां भिडिअ दङ, बेखौ नायनो हागोन आरो एसेनोसै, गोजोन्थों।